रंजाथाव हाबाफारि दिनैहाय बिसमुरि प्राइमारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय दिनै जोंनि इउपिपिएल राजखान्थि दोलोनि हाबा मावनाय आरो बिनि गासै आदर्शफोरखौ मोजां मोननानै दिनैहाय गुबुन गुबुन पार्टिनिफ्राय दिनै गासै 32 जन सोद्रोमाफ्रा जइन जाफैदों। दा बे जइन जाफैनायफोरनि बिथोराव बिपिएफनिनो बांसिन सोद्रोमाफोर दङ। बाव बिपिएफनि सोद्रोमाफ्रा दिनैहाय जोंनि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै बिथांमोनहा जइन जाफैबाय आरो बिथांमोनहा दिनैहाय जोंनो खोथा होबाय दिनैनिफ्राय बिथांमोनहा दिनै इउपिपिएलनि हाबा मावनानै बिथांमोनहा जाबन जिबन खालामसिगोन आरो जोंजोंनो थाफानानै गोरोबनानै हाबा मावलांगोन होननानै बिथांमोनहा दिनै मिथिहोदों। दिनै बाख्नायथाव आरो जोंनि इउपिपिएलनि हाबा मावनायखौ मोजां मोननानै दिनै बिपिएफनि गोबां सोद्रोमाफ्रा बिसमुरि एरियानिफ्राय जइन जानो थाखाय खोथा होगासिनो दंबावो आरो जइन जाफैबावगोन होननानै बिथांमोनहा खोथा होदों। बेखिनियानो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखायथ' जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै रेडि माब्ला फैयो बेखौसो नेनानै दङ जोङो। दिनैहाय जोङो ओरै क'क्राझार टाउननिफ्राय लानानै सरलपारासिमाव गासैहाय जोङो गिदिंनानै जोङो नुनो मोनबाय। दिनैहाय जोंनि इउपिपिएलखौ मोजां मोननानै रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर सापर्ट खालामदों, हेफाजाब होदों आरो बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोफोरनिफ्राय जोङो इउपिपिएलआव जइन जागासिनो दङ आरो जइन जानायनि खोथा होबावदों। बेनि थाखाय जों बुंनो हायो फैबाय थानाय जोंनि एमपि इलेक्सन बे एमपि इलेक्सनाव जोङो दिनैहाय गोरलैयैनो देरहागोन होननानै जोङो बुंनो हायो। मानोना मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि अनसायनायखौ जों मोनगासिनो दं। दिनै जोंनि देबोरगाव ब्लकनि सिङाव थानाय गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा इउपिपिएल दोलोखौ सापर्ट खालामगोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो जोंजोंनो लोगोसे थानानै बिथांमोना खामानि मावबोगासिनो दङ। नबस्करयनायाथ' बिनि सायावथ' बुंनांगौ जेबो गैला बायदिखौनो नङो। बिथाङा दिनै सासे एमपि हिसाबै रायजो राजानि सायाव मा मावनांगौ मावनाङा बिनि रलखौ लानो हायाखै। बिनिखायनो दिनैहाय जिएसपिनि गासैबो सोद्रोमाफ्रानो दिनै इउपिपिएल फारसे फैगासिनो दङ। जिहेथु जोङो बिटिआर सरकारखौबो दिनै जिएसपिखौनो लाफानानै आरो जिएसपि बिजेपि आरो इउपिपिएल जों जयैनो सरकार सालायगासिनो दं। बिनि फारसे दिनैहाय जोङो जायफ्रा जिएसपिनि दैदेनगिरिफोर बिसोर गासैबो जोङो इउपिपिएलजों थाफानानै खामानि मावफांबाय थागोन। दिनैहाय सरनियाया बुंनो थाङोब्ला हारसिङै थख' आलादा जागासिनो दं। बिथाङा फैगौ समावहाय एमपि इलेक्सनाव कन्टेस्ट खालामनो हानाय नङा बायदिखौ जों नुहुरदों आरो बिथाङा केन्डिडेट हिसाबै गसंखानायबो नंलिया जानांगौ। निस्सय माबा मोनसे खारनाव गसंथारोब्लाबो बिथाङा देरहानाय नङा। जों फैनायनि खारना जाहैबाय इउपिपिएलआव जइन जाफैनायनि खारनानो जाहैबाय थारमाने उन्दै गिदिर बयखौबो समानै नायो आरो डेभेलपआ जागासिनो दङ आरो डेभेलपखौ नुनानै जोङो बिपिएफआव जे जेनखानाय हिसाबै बिपिएफआ गभर्नमेन्ट नंखाला हिसाबै जोङो जाय गभर्नमेन्टजों दा सालायगासिनो दं बे गभर्नमेन्टजोंनो थैथाब थांथाब थानो होननानै जों जाखिनि सुबुंफोरा दिनैहाय फैदों बे सुबुंफोरा गासैबो जिउ मोदोम बावसोमनानै इउपिपिएलआवनो थालांनो होननानै फैबाय आरो जोंथ' बेखौ फोथायनो हाला माने जागोन ना माला जोंथ' बेखौ फोथायनो हाला आरो आङो अर्गेनाइजार सेक्रेटारियाव दंमोन प्राइमारि। आं इउपिपिएल दोलोखौ माने माखासे खामानिफोरखौ मोजां मावलांगोन आं बेखौ नुनानै आं सापर्ट खालामो। सिगां बिपिएफ दोलो आरो इउपिपिएलनि आथिखालनि इउपिपिएल दोलो खामानि मावनायनि बिथिङाव माबायदि फारागखौ मोनदों? सिगांनि बिपिएफनि खामानि मावनायखौथ' आंनि नुनायाव मथा मथि आं बारा गोजोननाय मोनाखै। आथिखाल इउपिपिएल दा एसे इउपिपिएलआथ' माने गोदान सरकारसो नालाय दा माने बाहाय एसे खामानि मावनायखौ मोजां नुनानै आं सापर्ट खालामनो होननानै आं ओंखारदों आरो। नोंथाङा गोबां रां आरजिनो गोसो जादों नामा? जुदि गोसो जादों अब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। निउ इन्डिया टेक्न'लजिज मास्टार फ्रेन्चाइज अल आसाम एटिएम सार्भिस हिटाची एटिएम एन्ड टाटा इन्डिकेस एटिएम फसंनानै नोंथाङाबो गोबां रां बुथुमनो हागोन। लाइमोनफोरनिफ्राय जागायनानै बैसो जानाय गासिबो बैसोनि सुबुंफोरानो बे फालांगिजों गोरलैयैनो रां आरजिनो हागोन। नोंथांनि गामियावबो बे एटिएम मेसिनखौ फसंनानै नोंथाङाबो मुलाम्फा मोननो हागोन।
बांसिनै मिन्थिनो थाखाय 7002005072 एबा 9401230135 जानबुं अनजिमायाव दिनैनो सुलाद ला।